ओइ खाजय खाजयबा मोखां सुंदि लाबोलै लांगौ आदै नै रायजोफोर जोंना आसोला मोखां सुग्रा दैया जौसो नै आदै हर बा जाबाय साला एबारसो बे रोदा रोदाखौ स्रां थांसिगोन बे सामफ्रामबो लेलेट फैथारब्रा बियो दिन हाजिराबो जायो सिब्रे खामानि गैया दामानि गैया माला सामफ्रामबो लेट फैखो आंलाय आंखौ फैस्लाबनाय जालामला दाबुंहाय ओरैनोबा सिमां फाग्लि नुनानै सिखारनो रोङाखै आंहा सिमाङाबो फाग्लि थायो आरो जोंलाय माथो सिमां फाग्लाखौ नुथाराब्रा बेरे फुंजानि मा जालायखोब्रा बिसोरलाय हा मानोथो मोना गुना थांबाय थायब्रांलाय आगै सिब्रे बे आं उन्दुग्रा रुमावनो उन्दुजायोना सौखि सायावनो उन्दुदो सौखि सायाव आं उन्दुनोसै माबाफोर जायोबा बेंगालराव ब्लड उरायलांसै जा होमबा फाग्ला खाजया मा होननाय जाखो बे नांग्रांबाया आंनो नों बायदि खाजय जयखौ नै फाग्ला नै फाग्लाखौ बुरु फाग्लाखौ होथारनां बुरु आं ओरै होनदोंलै आगै सिब्रे आंखौ निमाहा होदो खेलायनाय थेलायनाय मिन्थियाहाय आंखौ बाथाय फैस्लाबनाय जानलाब्ला दा बुंथार हाब आदा नोंसो बासायबायलै आंखौ नङाबा सिब्रे आंखौ हासिबजों जारिथारबायमोन नोंबो फैस्लाब मोनै खेलायथारबाय नालायब्रा फंबाय मालायबा मा मुदाव फैदोंमोन बेरे फुंजानि आवलायना होबाय नोंबो दाना मोनजाबाय ओइ सिब्रे साहा जाबाय एथ' गोबाव जायोलै साहा फुदुंनायाखिसै लांगौ आदै लोंफैग्रोदो फिसा एसे मोजां गाज्रि न'खरनि खोथा रायलायनांगौ दं थांगौ आफाले आंनि हिनजाव होदो बिहामजो लायदो नोंखौ खस्थ' मोनथारबाय आङो थोद साला सुवार एथ' उन्दै बैसोआव हिनजाव बिनो हाबा लानो लाजियासै नों हाबा जानायखौ लाजियो नामाब्रा माथो आमोखाफोरलामोननि गामिनि मानसिफ्रालाय उन्दै उन्दैयावनो हाबा जायोब्रा आंनि मास्टार साख्रि जानायखौ खबर गैया नों बखा आं थैबा पेन्सन सासे जाग्रा गालाङाब्ला आंनि पेन्सनखौ सोर जागोन जाखो बिहामजोफ्रा पेन्सन जानाय नियम दंब्लासोमोन बियो नाङा फिसा आंनो लाग्रोसै उनाव नोंनो होनोसै आं लाग्रोनोसैब्रा आफा नोंहा उनाव माबादो आं लाग्रोनोसै गिख्रंथाव मारके कर'नाजों थैस्लायस्लाय आं लाग्रोनोसै खोथाफ्रानो थावथारलालै बहा सोलोंबोखो
जारला मोनबायलां। बिफा फिसाला सानैजों मा हिनजाव हिनजावनि खोथा रायलायखोरा बिसोरलाय। माथो गाज्रि होनखो आंलाय? जोंलाय जालायग्रा लोंलायग्रा गंद्राय गंसेनि मानसिखाना। गोदो उन्दैयाव सावरि बादालि लांफादाव जौ खुरैयाव आसि सुमब्रुदाव लोंगोदावबाय आदैया। दाना फाफ्लियाव बारखोजाबाय। आदैनो होगोरदो आदा नेवलाय। नंगौलै आदा, आदैनो होग्रोबानो जाबाय। दे होनब्लालाय आंनो नागिरना होसै। नाङा फिसा, आंहा दंखायो। सैथोखौ खिथाजाजोबालै, गेजेर गेजेर थगायनांगौ। आफायाबो गोसथोनो रोंलायगौ आरो बोरायनानैनो। बोरायदों होननानै सोर सिनायनो? बिसि थैजादों होननानै सोर सानदों? बैसोआ थांदोंब्लाबो गोसोआ बोरायाखैलै फिसा। आर दालाय साख्रि जाबावबायसो। बे खानाय दारिफ्रालाय मा? साफा खालामब्लानो बेरजों दानो साफा नुगोन। नोंजोंलाय सोरथो हानोब्रा आफा। दे ओंखाम खहाबनायनिल' साफाखौ नायना लाना फै। औ साफा मोदोमखौ लाबोखादो। जागोनलै फिसा, बाखाजय। माने महर मुस्रिखौ बानायनो हायानोलै, आखल आखु सोदांनो हायो। बिनिखायनो एसे साफाखौ नागिरनानै लाखानांगौ। रुमबां, नों एखेबारे देग्लाय बोसोरसेखौ नेथ'बावदोलै। आं फैगोन बोसोराव बोथोर गिबि हाबा लाथारसां नोंखौनो, खोमानि गोदनानि समाय। खेबेसे जाखोहाय नों हौवा हाबा लानो होननानै थगायबोनाय आंखौ? मिन्थिखागौ नोङो समायना बिबारनि मोदोमनाया दान्दिसेनिल' होननानै। जेबो जास्लाबालै सना, बोसोरसेल'। माबालै, जोंना आफानि बिसि मानै आइया बिस लोंनानै थैदों। आफानि सामफ्रामबो असान्थि जौ लोंनाय बिनि दिखारावनो आइया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। न'खराव मावग्रा दांग्रा गैया दा। आरो आफायाबो बेसेबांबा गोबाव भेन्सार स्कुलाव खाथिबोबाय, नै स्कुलाबो दाख्लैसो। आरो बाबानि पस्टआबो रेगुलार जानानै फैबाय। बेनिखायनो पेन्सन जाग्रा दोनलांनो हिनजाव गदाय नागिरदों जोंना आफाया। दे खालमासि फाक्काथ' थगायबावनाय नंला। थगायथारालै सना फिथर, आंनि जिउ बिखा बिख्लो। थांसै, आहा जि बुरजा सि सुनांगौ दङ। थौ। दा रानस्लाबनाय नङा। हेलौ, आदै बुदां ना? हेलौ, बुदां नङा, आंसो रुमबांसो। हो? बोरै जाखो? स्कुलनि सुकिदार आदै बुदांनो फन बुनाया सोरबा रुमबावनावसो नांबाय, आरो बेबो हिनजावबावसो। नांबाय साला, दम दामबा नांबाय। फुख्रियाव ना सिंगि सानो दोननाय औवा गुबैनि हासुङाव ना मागुरखौनो नांसिगोन बादिसो मोनबाय आं। जारुआ बबेनिमोनलाय? आं साबखांफारानि। आदाया अबेनिमोनथाय? मुङाबा मामोनथाय? आयै, मा एसे गोदै रावै बेना? बिखायाव थाजिम मोनगुलायनायलाय। माबा जारौ, आंनि मुङा अजय। बै सोरमांगा दैजिंनि बाथाबारि गामि, आंनि गामिनि मुङा। फनाव खिथा जाजोबालै, एसे थगायनांगौबो। ए, माबाफोर मावबाय? माबा एम इ स्कुलनि मास्टारसो दंसाबो। नै दाख्लैसो एपइन्ट मोनथारदों। ए, मोजां जाबायना? माबा जारौ, नों जुदि गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंगौमोन। आयौ, आं गाज्रि मोना मा? गाज्रि मोननायबा फनखौनो दानसिगौमोन आं माथो। नंथारगौलै जारौ, नंथारगौ। नों बुंनाया एकदम सैथोथार। मानि
आं दा सिखाराव दं नालाय जायखिजाया जाय लामायाव सौग्राव बेखौ आंनि बिखानि लाबनि थिरजों फुरा गावनो गोसोखा बेबो हौवाफोरखौ नङा जारौ हिनजावफोरखौल' गाला फिसा थारलाय आं दा थब्ल' बुंबाय आं बे जायो जाया उननि बाथ्रा अ थारमाने आदाया हाबा जायाखै होमबा हाबायाथ' जायाखै जारौ माने मास्टार साख्रिया जायागौ माने राव सिख्लाखौबो गोसोथोआ आरो हाबाबो लाया बुंदोंमोन नालाय आं दा मास्टार साख्रियाबो जाबाय जुलिबो लानो सानबाय ओंखायनो सोरबाफोर बोराय जा सेंग्रा जा नागारजालाहाय लाइनाव हाबनांसिगोन बे फाग्ला नेवलायजों खावब्रा सिब्रा गरन्थ'आनो गैला माबा मानसियानो गोदाव सोरावसो फनखौ दोनबाय नामा जारौआ दानाखै आदा माबा माबि सानलाबायदां आदायाबो लाबनि सिखाराव दङब्ला आंबो रमान्सनि लामायाव थाबायदिंलागासिनो आदाया जुदि लाबनि थिरजों गावनो गोसो दङबा आंखौनो हामथारबायलै जारौ हामथारबाय ओरैनो सबाइ खारिखा आरो बे सायावनो खुसुं बेदरबाव आदा लावदुम दालावजों फुरा गोरोबथारबाय आदसा जारौ नों बुंथारदोल' दे जों माब्ला आरो बबाव लोगो हमलायनो हामथारलालै जारौ बिराद गरम मोनथारबाय आङो आं फन हरफिननानै खिथाहरगोन आदा दे होनब्ला जारौ आंनि बे जानबुंनि खाथियाव थानानै जमबाय थाथारनोसै हे इसोर फन बानायग्रा बाबुनिसिम खौथि खौथि साबायखर थाबायलै फन गैयामोनब्ला रं नाम्बार जानाय नङामोन रं नाम्बार जायामोनब्ला लाइनाव गैयामोन इसोरलै इसोर इसोर ओइ आगै सिब्रे ओजों फैथ'नाय मा जाखो खाथियाव फैदोब्रा फंसे खोथा रायलायनि मा खोथा सिबिलाय माबालै आगै मोनायाव एसेबो नों थांथारालै उखुम मोदा नायदाव हरसे थारला जानो नागिरलाङो सानावबो माला माला दिना थाङो फात्ताखौनो मोनलाया सानावबो नुफैनायालाय नै फाग्ला खाजय नोंनाव ओरै बेमार जाबाय बे बेरामाव गोलैयोब्ला बिखाया लासैनो सेवलाङो थानो जानो उन्दुनो सान्थि मोना जायो आयौ थुथु फिथोर माथो दामथारलाय आंखौ मारै बेराम सिबलाय नामबो गैया बालबो गैया लाब बेमार होनो लाब बेमार ए नों ओरै होनबाय नालाय आंहा बुजियासै आंनाबो बेरामा नोंनि बायदि जाबाय आदा खाजय बेयाव फैनानै नोंखौ नुबाल' गोसोआ थाजिम मोनो न'आव थांबाथाय लांदां लांदां मोनो एखे पइन्ट एखे बेराम माने एखे 11 तु 11 22 ओमफ्राय दा मा खालामबावनांगौलै आदैनि हाबा बायग्रोथोंसै उनाव खायदा बोरै बाहायसै फाग्लाया बारैसोहाय आंना जायजों मोनो बेजोंनो लाइन मारिगोन आं राजखान्थिनि सुबिदा बायदिसो आंनाबो जाय सरखार दायो बेजोंनो ब्लड थांगोन आं सेंग्रा जा बोराय जा मिथिथारलाहां हौवा जाथारबानो जाबाय न'खरावबो सानफ्रामबो दावराव दावसिखासो बोरै जाखो होमबा आदा मास्टार गेरलाया माबा दाबो सफैदिया फनसो बुहरसो आं मानसियाथ' बेनो जाथारनांगौ थैबाय बोरै रायज्लायबावनांगौ दे फनावथ' जा बायदि रायज्लायहरबाय आङो गोदोनि फुराना खायदा बायदिखौ बाहायनांसिगोन 70 बोसोरनि किकखौ
नङाब्ला जानाय ओरैनोबा रं नाम्बारा फनावल' गोदै गोदै मोगथाङावबा गोखा जायो अनेक मानसिफोरनिफ्राय खोनाबाय आं फन बुना लाबोब्रा नै सफैबाय आङो बे माथो जिउ गोलावथार आदाया रायखांनायजों सफैनायजों नंगौना हाब मानसिल' समायना जायगालै थाबाय थाथावथाव जोबोद मोजां गोजोननाय मोनबाय आं जायगाखौ नुनानै बेनिखायनोथ' आं नोंखौ बेयाव लिंबोदोंना आदा मोजां जादों आं मिथिंगानि सिनारिखौ जोबोद मोजां मोनखायो आंबो जोबोद मोजां मोनखायो आदा दाख्लि फनाव रायज्लायनायखौनो गुदि हमफिनसै नामा हमफिनजायो दालाय माथो सानखो आंहा जेबो बुंनांगौ गैला आदा नों बोरै बोरै खालामो खालामदो आं गोसोखौ नोंनोनो होखाबाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय रुमा नोंनि बे गोदै रावखौ खोनाना बिदिब्ला नोंहा जुदि जेबो साननाय गैलाब्ला उसुबिदा गैलाब्ला फैगोन रबिबारावनो न'आवनो जों सानैनि जुलिखौ आवगाय थिखांना लाहैनोसै नामा बोथोराबो मानि गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोथारबाय ओरैनो कर'नानि थासारियाबो मोजां नङा बेनिखायनो मोस्रोम मासे खोनायो न'आवनो स्रोद आवगाय थिखांनो सानबायमोन आं नोंनि गोसो आं जेबो बुंला बिदिब्ला बिदि जाथोंसै नामा रुमा औ आदा ओमफ्राय थांनांगौ लामायालाय आदा आं उनाव फनजों खिन्थाहरसै नामा नोंल' गामि गेजेर मोनब्ला आंनाव फन बुना खिन्थाहरबानो जाबाय आं खिन्थाहरसै जागोन दे थौ थांलायदिनि थौ ओइ खाजय खाजयबा लागाव आरो माखौ बे नोंनि मुदिरा बन्दुकखौ आं गारबायलै बा गोबावथारसै आं बेयाव गैला माने सारेन्डार जाबाय फैबा खाथियाव जिरायफैलै मोनसे मोजां खोथा खिथानां मा खोथा जालायखोलै जिरायग्रोब्रा जिरायबासो जागोन ना मा एसे गरम जानांगौ दे दे दैमा रावनो दा खिथादे फैगोन रबिबाराव माने नोमादा गोदान फैसै रबिबाराव फैनानै ओमफ्राय समबाराव जायो ना बे मोनायाव जायो फिसासा आवाथि सावनानै माने नोमादैखौ हाबा खालामसै बवा हामथारबायलै आदै मारै गोदान मोनसिगोन कर'नानि थाखायनो हाबा गिदिर लानो मोनलानो आरो हायोब्ला सरकारा माने हाबा लानायखौनो बन्द'सो खालामबाय बिनिखायनो आं फिसासा आवाथिल' सावनानै नोमादैखौ गासिबो सिङाव आं प्लेनिं खालामखाजोब्बाय नोंल' रावनोबो दा खिथासै जागोन आदै नोंसिनि हाबानि उनावनो जोंनि सिबनि आंजों गयसिगोन आदै थैगोरलाय जायाना जिउआ खनसेल' आफा जामारबायसो आरो संमारबाय दङलै फिसा साख्रि आवलाफोरनि थाखाय गोमाया नैबे रबिबारावनो फैसिगोन नोमा गोदाना लोंखावनांगौलै खोथा गैया जोनोमाव बिफानि हाबा मोनजानाय लोंखावनांगौ जाम्बाना जाम्बाथारलै जेबो बुजिया बोथोर गाज्रिनि थाखायनो फिसासा हाबा माबानो होनलायबाय लानो होनलायबाय माबा बेना हरैनो खर'सो जालायबाय थोद नोंसोरो जायालै दालायखा दे बारा बिजों लोगो जानो नाङा जारलासो जागोन खाजय औ आदा कर'ना थरनाजों खोथा गैयालै जोंहा बे सारागुराव गोजोंखौनो दुंग्रानैसो अर्डार खालामखा जागोनलै आदा सिन्था खालामनाङा आं दं बे बाजै दुंग्रानाव नङाबा बाजै गुफुरनाव हरखागोन आं सिन्था खालामनाङा आं दं दे नोंनि सायावसै हेल' रुमक सना मा खबर आदानियावलाय
माबालै सना नोंखौ दसे नुवाब्लानो माबा उदै दुरब दुरब खानस्रि खिलुसो मोनग्रा जाबाय। फैलै सना दसे नायब्रा नोंखौ दसे लोगो हमलायनि। बावद्रायनो मोनथारलायबाय आरो। दे थांगासिनो दं आं खालबाराव थाबाय था। दे बा साफासिन नुथारदोंब्रा रुमबांखौ नायबाय थाथावथावनो। नायबाय थानो लुबैदोंबालाय माथो लांनो हायाखै। इस आफानि खोथाखौ बावलायबाय आरो। औ माब्लामोनलाय बोरायफोर मास्टारनो हाबाया? बृहस्पतिबार ना रबिबार मोनथाय। बोथोर मोजां नङिखाय कर'नायाबो साग्लोबसारथारनायखाय हनै न'आवनो फिसासा आवाथि खालामनानै लानोसैनो। नोंबो फैथारनांगोनलै रुमबां जोंहा सानैजों उसुं खना खना थानानै लाइन मारि खुमाबाय थागोन। फाग्लाया उसुं खना खना थानानै रायजोफोरजों हमजाबालाय? मिनिदोंसो हमजाब्लाथ' मोजांसो रायजोफोरजों। बिफानि हाबायाव खनसेनो एखे खरसा फिसाज्लानिबो दुमबेरेले बर'ल' हाबायाबो आरामसे। ब्रेकिं निउस ससियेल मिडियायाव फैथार दे सना फैथार। दे थांगोन आं बुरिफोरखौ नायनो बिहावनि हाबा जाहैनो। Control. नै आइ नोंखौ बोरैबा बोरैबासो खोनादों। नोंगौफा आइ सेरमांगा दैसायाव माथो सोरबा सेंग्राजों लोगो हमज्लायबाय थाहैयोनो। सोर खोन्थाया नोंनोलाय? नंनायालाय नंगौमोन। खवारियाव थाग्रा सासे सेंग्रा खिथालांदों आंनो लामायाव लोगो मोननानै। हा नंमारगौब्लालाय आलासि जानो लिंबोदो आरमा जोंबो नुनायनि। लेंबोआ माथो आंलाय लासिं सिं न' गैया बाल गैया न' गंसेखौनो लुनो हायाखै लेंबोआ लासिं सिंनो। जालायबाय दा हनै नांबोलायबाय बेखौबाथाय जेरावबो थिनहरजाला। फाब फिसाखौ फिसाया देरबाय लावबाय सिख्ला जाबाय गाननाय जोमनायनि ना देलायनायनि रां होनो हायो ना जाहोनो हायो गरसे थाखाखौनो होफेरनो हाया। लोंनायावबा फाग्लाया बहा बहा मोनोथाय थाखा फैसाखौबा। जारला दंसैहाय बे हौवाजों संसार जानांगौआ हाथारलां। हा मा बुंनो सानदों नों बुरै? मा बुंनो सानदों आंखौलाय? मा न' गाफेस्टाब मोननाय खैब्रेल' गासिबो खोनाजोब्बायथ' आङो नोंसोर बिमा फिसा रायलायखुमानायखौ। थब्लं बुङा मानो बुरै? हा थब्लं बुं आंबो एसे खोनाबावनो। हा माथो सानखो? बोथोरा सौफैयोब्ला
खौवौ दाउआ देंखो बोखायो बुरै बिबारा बारोब्लाथाय सिखिरिया बिदै सोबखागोन बैसोआ जायोब्लाना दद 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 मिथिबाय बुरे औ हायथा बुरलां सायरिजों बुंफबनाय नोंजोंलाय सोर हानोसि थांथोंसै बिमा गावनि गोसो बादि बिरलांथारथोंसै बियो माथो खालामबावनो आंलाय आं जेरैबो आन्दायनाय मोनबाय मिथिबाय ना हाजिरा मुजिरा मावनानै आं मालाय बेसे न'खर संसार सालायबावनो ओरै मावबा ओरै जाया हरै मावबा ओरै थायो बेखौ साननानै आं जौजोंसो गोदो थानो लुबैबाय रागा जोंबा जौजोंसो बिसि खानोसै आं मिथिबाय बिमा खाजानायबा हामथारगौमोनलै थै खाजागोनदां दाबो थोद आं खाथारगोनलै एबार बैसागुआव खाथारदो दानो खाफैदो लाबोदो दय फुना गद होथारबावथारसै न' लोंनानै थैथारदो मालानिफ्राय बिसिनि खोथा लाफेरग्रा जाखो नोंलाय से जेबो सिन्थायानो गैला संसार जानायनि जेबो माबायानो गैला बेनाव सुनलाव मालायनाव न' जौ नागिर लोंनायल'सै मा संसार जाबावनांगौ जाखो नोंनि संसार जानायालाय आंनावबो दुखु दंलै बुरै नैबे गोरबो बिखायाव दावराब दङ दोहो खामग्लियो बिसि फिसा न'खर संसारखौ लाना नैबे गोरबो बिखायाव उखुन्दै ओंखारा नाथाय बायजोआव जायनि थाखाय आंनि दुखुखौ रावबो नुवा बे संसाराव नै फाग्ला बोराय हायथा बुरलां थोद फिसाइखौ नाम मख'यो जाम्बि मख'जाया माथो नों बायदि जौ फाग्लाखौलाय नै बोराय जोंनि एलेकायाव माबा टाइफड ना जानं मेलेरिया ना जानं गिलाबायग्रा खारलाबायग्रा जादोंनो एसे खेल लायाबा लोंनायफोरखौ खम खालामाबा डाक्टारनाव थाहैनांगौबा थाखा गैया फैसा गैया मा खालामनो कर'ना साजायनानै माबा माबि खालामजागोनबो बोराय आंनाव नै बुरै आंहा बुरा बाथौ दं दै इसोर आफा बुरा बाथौ आंखौ जेबो खालाम हाया दै बुरि नैबे हायथा बुरलाङा देन्जारसो र' बुरि आरसा फिसाजों मा रायलायामोन दे एसे खिन्थादो आंनो आंबो एसे मिथिसैब्रा नायदो आरमा दासो फिसाजोखौ लानानै दुखु दाहाखौ सायरि आवरायलायबाय दानो बावबायबो नोङो बोराय लोंनानै नोंना बे माथायानो जाला नालाय ओंखायनो मोनसेबो खोथाखौनो गोसोआव थाला नोङो फाग्ला बोराय हा माथोमोनब्रा बुरि आं बावथारबायलै दा खिन्थानसां बुंबाबो नों मोनसेबो गोसोआव थाखाला बोरो मनायाव मा जिनिस लाबोदों मा खरस लाबोदों जा बिहरदों बेखौनो लाबोदां देग्लाय आदैनि खालमासिनि नेवलायदानि मिथिबाय गोग्गोम होखानांगौ सानथामसो मिथिबाय सिन्था खालामनांगौ गैयालै आदैना लाख थाखाखा गोदोनिफ्राय खामायबोखानायखा औ बे मोनफैबाय ओरै बे आं खिथानाया आं फन हराखै होमबा बे गामिनि थिनालिजों ओरै सोनाबा सिदा फैबानो जाबाय दे आं थांगासिनो दं जानो नोंसोर आंनि हाबाखौ मोस्रोम मासे खोनानाय नङा मिथिबाय सिरि लायबाय सिरि थ्रोब बिदिनो जानो होनखावनांगौ बिदिनो जाया सेरे जानो मोना गरमथारसै नामाब्रा जोंना आसलालाय जेबो दाबुंलै लाजिगोन मा मिथिया नोंलाय हर खाबसे हर नै आदै
हामथारलालै खापसे ब्रां होनां साहस जानायनि। एसेबावब्रा एसेबाव। आरो नांबावगौ? फुराना प्लेयारलै। दासो जासैलै साला एसे साहस जानायनि। लुग्राजों लोंग्राजों दा फैनानै जानला मोनला रायज्लायबाय थांसैलाय गोदाव सोरावनो। जौ गारबाय होनना बुंदोंब्रा बियो। मा गोसो जाना लोमसिखो बे दिनलाय? हनै आदै आलासिया फैबाय। सफैबाय आरो? औ आदै। दे। मा आफानि हिनजावा नोंसोर? मा बे नोंनि नोमफासो? हा नोंसोरो सिनायलायखायो? सिनायलायखायोल' नङालै आफा, जों सानैजों आरामबो मोनलायखायोमोन। नोंनि बे जुलि लानो गदाय लानो होननानै थैसोम बायनायावसो जों सानैजों थाथ'दों। हाबाल' जानो बाखिमोन। बोरै सौरावनानै मा आदार होनानै बोरै मोनबोखोब्रा नोंलाय आफा? बियो आंनि बुस्थुसोमोनलै, आंनिसोमोन। बोरै मोनबोखो नोंलाय? आं थालालै आं थाला, लाजिबाय आं लाजिबाय लासिं सिं। सि फिसाज्लानि गोसो थोनाय बा आंनि बिहामजो जानो गोनांखौसो आङो गोसो थोफ्लांबायमोन आरो। आइये समाजा आंखौ मा होनगौमोन होनबा? जथ' जाबाय बे फनानो जाबाय आंखौ। बोरै रं नाम्बार जाखो? बोरै सेंग्रा गोरलै बादि आं रायज्लायहरखो गोसो थोखो? लाजिबायलां लाजिबाय आं। एसेबां फोथाय खेबस' खालामबाय नों रुमबां, आंनि थार मोजां मोननायखौ मानो सेवहांगार खालामखो नों? एफा थगायसुलि नोंनि गोसोआ, एफा रिमोनला नों। आंखौ निमाहा होदो देवलाय, आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय। बोरै जाखो आसोल? माथो हनै फिसा फिसालाय हिनजाव लाबोनायनिसो माबा जाबाय? मा जायोब्रा? आं मिथिथारसैलै मारै जाजोबखो? मारै जाखोलाय? बुजिबो मोनलाय लाङासां। माबा जायोब्रा? निमाहा गैया। नों बायदि हिनजावखौ निमाहा होआ। नों बायदि थामथि ब्रैथि थाखोनि हिनजावा जोंनि न'खराव थानो समाया। ओंखारलां, दानो ओंखारलां। ओंखायसो दिनै फन बुबाबो बिजि। आफा नोंबो बे हिनजावखौ बोरैबा लाखिनांगौब्ला जोंनि न'खरा, जोंनि संसारा इयुनाव जेबो खामानि सोलिनाय नङा। मिथिना लाखा बेबायदि हिनजावा जोंनि न'खराव माबायदि खालामगोन। आरो आंजोंबो गोसोथोनानै नोंजोंबो गोसोथोनानै बोरै बिदि मारै बिदि फैनो हाखो लासिं सिं। बोरै जाखो? माबा फिसा दावरावसो जाबाय। आं थालाहाय बे न'आव। आंखौ निमाहा होदो नेवलाय। गैया, निमाहा गैया। थां जोंनि न'निफ्राय। फाग्ला बिदिबो जायो? आसरितलै दानि मुगाया।